नारदो Oh no! Guys, welcome back to Billy Vlog. So नोंथांमोनखौ आंनि Billy Vlog चेनेलाव गासिखौबो बरायनानै थाबाय. So दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय. So बे भिडिअआनो जाहैबाय आं दिनै B-Boysखौ मिट खालामनो नागिरदों. मानो होनबा गोबाव जाबायमोन लोगो मोनिया. दा बिथांखौ खोनादों मा जोंनि गामि साइडथिंजाय ओरैहाय हाजो सेरखै दङ होननानै. So नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो. आं जेसेबां हायो एसेबां देखायनोसै. So बिथांखौ खोनादोंमोन मैयानिफ्राय दंफैयो नाथाय दिनैसो आं एसे खोनानो मोनदों नालाय दिनै खबर मोननायखाय आं बिथांजों एसे लोगो हमलायनोसै आरोना. स' भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो. आं जि हायो बेखौनो नोंथांमोननि सायाव देखायनोसै आरो. स' लेट्स गो. स' गाइस जोङो दायो नै दा हाजो गुदि सफैबाय. स' नोंथांमोना बहुत नायनो इन्टारेस्टिं जाबाय जानो हागौ. स' नोंथांमोना B-Boysनि बिथांमोन गारि लाबोनायखौ स' नोंथांमोना नायदो. स' बिथांमोना बेजों फैदों. निफ्राय बिथाङा जि दाख्लैबावैसो मैया बावैसो जिथुनाखि भिडिअ बानायदोंमोन बाइक डिलिभारि. स' बिथाङा लांबाय जानांगौ गाव ओरैहाय. स' नोंथांमोना दा नायलांबाय थादो भिडिअखौ. बिथांमोना बै साइडआव दङ. स' जोंबो बिथिं बे साइडखौनो थांगासिनो. स' गाइस फैदो नायदो दायो लामाया एकदम जंगल रावबो फैसाफोरा गैया. बे भुटान सेर सेरनि लामा आरो नै बिथांनि गारि लिगा जाहैबाय B-Boysनि. समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो? जा नैबे फंबाय आं जा फंबायखौ लाबोदों आरोना फट' शुट खालामनो थाखाय. लोगोसे मानसि गैयाबाबो जायाना. स' गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो. स' गाइस जोङो दायो जायगायाव सफैबाय. स' बिथांमोना ओरैहाय दंहैयो शुट खालामगासिनो. स' दायो बिथांमोना शुटनि टाइम नालाय दा दसे सम थानानै जोंबो दा थांगासिनो आरोना बिसिनि खाथियावनो. बेनिफ्राय जों दा माने जायगाफ्रा बिराद मोजां नालाय. स' जों बेयावनो एसे नोंथांमोननि सायाव भिडिअ खालामबाय आरोना. स' गाइस नायदो नोंथांमोना बेसेबांबा मोजां जायगा आरोना. भुटान दुब्लि बिथां ओरैहाय भुटान गोलैयो ओमफ्राय जोंना इन्डिया हरै थायो आरोना. स' बेयावनो प्लेसआ बिराद मोजां आरोना. स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ. जों B-Boysनि खाथियाव दा थांनो सेस्था खालामसै आरोना. लेट्स आप लोग सुना होगा B-Boys का रेसिंग कर रहा है जो पहाड़ में देखो वहाँ तक है. सो गाइस आप लोग देखते रहना. सो नोंथांमोना नायलांबाय थादो B-Boyआ ओरैबायदि रेसिंग खालामगासिनो. जों खाथिनिफ्राय खाथि सफैथारबाय आरोना. स' गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ. नायदो ओरैहाय नायदो हाजोआव आरोना. नै नोंथांमोना नुदों जानो हागौ उखुन्दै खुन्दों बिथांनि 100 मा होनो बिदिखौ Yamaha RX 100. स' नायदो नोंथांमोना दाख्लैसो नुदों जानो हागौ. स' बांद्राय बुंनांगौ गोनांथि गैखाया. स' नोंथांमोना नायलांबाय थादो. स' गाइस फाइनालि जोङो दा सफैबाय. नायदो बिथाङा नैबे हाजोजों ओरै मानखोलांबाय गोजौआव दङ. स' गाइस नोंथांमोना इसिबां नायनो एक्साइटेड बा स' नोंथांमोना आंनि चेनेलाव भिडिअखौ नायबाय थादो. स' गाइस जोङो बिदिबा जोङो हाजोआव मानखोनोसै. फैदो आजाव. स' गाइस बिथाङा ओरैबायदि नैबे लामाजोंहाय गावनि मा होनो दाख्लैसो जिथुनाखि बाइक बिथाङा डिलिभारि खालामदोंमोन बेजों बिथाङा बे हाजोखौ मानखोलांबाय. स' गाइस बिथाङा गोजौआव दंहैयो. दा नोंथांमोना नायलांबाय थादो. स' गाइस देखो बिथाङा बेजोंनो मानखोदों बेसेबांबा गोजौ दैखौ नायदो. बिदि लासै लासै बिलाइ नायलाय माबायदि मानखोदों बिथाङा ओरैबायदि मानखोदों बिनि साजों. स' गाइस नोंथांमोना आसुरित जागोन आरोना. बिथाङा माबायदि भिडिअ खालामो ओरैबायदि खस्थ' खालामो मेहनत खालामो आरोना. बिनि फिथाइखौ बिथाङा मोनबाय. स' गाइस नोंथांमोना नायलांबाय थादों. स' गाइस आइ एम स' एक्साइटेड बिथांखौ जों आं लोगो मोननानै. स' ओरैबायदि गोजोननाय मोनगोन जाहाथे खाथियाव थांबा. स' नोंथांमोना बेसेबांहाय B-Boysजों ओरैबायदि टाइम स्पेन्ड खालामनो नाजागोन आरोना. स' गाइस बिदिबा नोंथांमोना थुदो. स' गाइस दायो सफैबाय मेंबाय. ओरैबायदि खस्थ' हाजोआव बिथाङा शुट खालामफैदों. ओरैबायदि मेंबाय बापरे बाप. स' फाइनालि जोङो खाथियाव सफैबाय. स' बिथांमोना दायो बेयाव शुट खालामगासिनो. स' गाइस नुसिगोनबो. थ' गाइस बिदिबा थ'दो. स' गाइस दायो जों सफैबाय. स' बिथाङा बेयाव शुट खालामगासिनो. स' नोंथांमोना नायनो हागोन. स' देखायदो गाइसफोर.
बिराद डिस्टार्ब खालामबाय दा डिस्टार्ब खालामो आरोना अखाया So finally guys जों दा बिथांखौ लोगो मोननाय बायदियानो जाहैबाय मानि थाखाय होनोबा बिथाङा जिथुनाखि एसे प्रब्लेमाव दं एसे बहुत इम्पर्टेन्ट खामानि लाना फैदों स' बिनि थाखायनो बिथाङा आंजों भिडिअ क्लिपाव फैनो हायासै स' नोंथांमोना गाज्रि दामोनसै मालाबा समाव नोंथांमोननो देखायनाय जासिगोन स' भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै स' नोंथांमोना गाज्रि दामोनसै आं भिडिअखौ नेक्स्ट टाइम कोशिश खालामसै आरोना माने नाजानोसै स' नोंथांमोननि सिगाङाव देखायनो थाखाय बि भइसखौ स' गाइस थेंक इउ फर वाचिं गाइस बाय बाय